So नोंथांमोना फैथा 3 किलोमीटर only. खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलि थांनो ओंखारदों कार्बि आंलंसिम गोदान मोनसे ट्रिप तो सानथामनि हाबाफारियाव थांनो ओंखारदों लोगोसे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि नायनो गोनां माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो ब्लगाव लाबोनो सानदों लोगोसे जोंहा दा गाबोननिफ्राय जानो गोनां 54थि जा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि जा बोसोरारि जथुमा बेवहायबो बाहागो लागोन लोगोसे बेनि नुथायखौबो दिन्थिलांगोन लोगोसे कार्बि आंलंनि नायनो गोनां माखासे जायगाफोरखौ देखायलांनो सानदों बेसेबां हायो दा आंजों दङ कुनाल फंबाय नोंथांमोना नुहुरगासिनो दङ लोगोसे आं दा प्रेजेन्ट टाइम नावकाटायाव दं आरोना ओमफ्राय मैयानो आं फैखादों 125 किलोमिटार जार्नि खालामनानै तो बेनिफ्राय 260 किलोमिटार कार्बि आंलंसिम आरोबाव ना 260 तो सानसे थोलो जों बेरायगोन लोगोसे बेवहाय मट' ब्लगिं हिसाबै आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन 260 बा आदानिया बेसेबां जागोन 100 जाहैखाबाय 120 फैखाबाय आं 120 ओमफ्राय माबा जायो 360 400 नि खाथियाव 400 आरो नै बाइकफोरा नायनानै लाखा ग्लेमार नै ग्लेमार फंबायनि आरो नै आंनिया 125 सीसी गोजा दै जोंना नर्मेल माने माबायै थांगोन आरो जोंनिनो फार्स्ट जोंनि गिबि एक्सपिरियेन्स जागोन बे लं ट्रिप मट' ब्लग हिसाबै दिन्थिलांबाय थागोन मा मा नुलाङो लामायाव न तो पुरा मोनाबिलिनि 5 PM सो सहैगोन गेजेराव जों ब्रेक होगोन 1-1.5 घन्टासो तो थुदो मोजां मोजां कार्बि आंलंखौ जेसेबां हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै ना तो सेफ जार्नि जानोसै गासैबो हेलमेट गानजोबदो नोंथांमोना बोर सारस्रियो जाहाथे मोजां मोजां सहैयो लोगोसे ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइक खालामना दोनखादो आरो नटिफिकेसनखौ अन खालामना होखादो जाहाथे आपडेटआ थाबैनो मोनै मानो होनब्ला गोबां ब्लग्स फैगोन कार्बि आंलंनिफ्राय फैयै फैयै बायहाटा सारियालि दानिया जोङो गुवाहाटिथिं थांसिगोन बे मोनसे साइडजों तेजपुर जों फार्स्ट गुवाहाटि जाना थांगोन फैनायाव तेजपुर जानानै फै मेघालय मोनफैबाय एसे रेस्ट लादो गासैबो गावबा गाव बेस्थ सोरबा सोरबा बाहेरायाव थांदो फंबाय बेखिनियालागै बेसे किल'मिटार जागोन नायलाय जोंना नायनांगोन र' माबायाव काटायाव बेसे फैखो 91 किल'मिटार दा जों दङ माबायावसो मेघालय स्टेटआवसो ओमफ्राय मोखांफोरा बुगाव जाजोब्बाय दाबो जेबो जायाखै हाबा मोनसेयाव हाबनोसै ओंखाम जानोसै अर्डारा जाबायना गोरबो फंबाय गोरबो जाबाय अर्डार जाबाय ना जानाय बेदर जायो ओमफ्राय 130 बेदरा 190 मा जास्रान दावदै फैसा गैया 100 नि गोरबोआ जा 100ल' जायोलै मालाय माहाजोन गोजालै बिसोरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माबाफ्रा बिराद डेन्जार इनकाम खालामग्रा गोजा ओमफ्राय दे मरिगाव डिस्ट्रिक्टआव सानसौफुनि जानोसै ना नगावआव मोननो 50 किलोमिटार दंबावो गेजेराव ब्रेक होबाय एखिनजा फंबायमोनहा जागासिनो दं दावदै पार्टि नुहुरदोंना दावदै पार्टि जोंना ना पार्टि ओमफ्राय इन्टारेस्टिंलि कुनाला आरो जानो हाया शाटडाउनसो होनो थांदों सानसौफुनि जाबाय मथा मथि 1 घन्टा जिरायबाय मरिगाव डिस्ट्रिक्टआव दङमोन दा थांबावसिगोन 125 किलोमिटारसो जाबावगोननो कार्बि आंलंसिम तो नायलांबाय नोंथांमोना तो जाखांबाय ओमफ्राय साननाय बायदि प्लेनिं बायदि नगावनि महामृत्युन्जय मन्दिराव हाबलांनो सानदों मा नगाव डिस्ट्रिक्ट गोलैयो नामाथाय दासो मिथिसिगोन आरोना बेहाय हाबलांनो सानदों नायनि मा नुयो बेवहायबो नायलांबावनि ओमफ्राय मोनाहैखासिगोन आरो जों दा 12:25 जाबाय आंनि माबाया टाइमा दा जों बेयाव थानायाव तो नगाव मोनसिगोन 35सो थाबावगोन होनदां ओमफ्राय थांबाय थानोसै फाइनालि सफैबाय नोंथांमोना सिगाङाव नुनो मोन्दों मैयाथ' शिवरात्रियानोमोन दानिया दिनैबो माने बेहाय मेला सोलिगासिनो दं थ' नोंथांमोना मोजां नुनो मोन्दों बेवहाय गोबां भिर जादों आरोना थ' सिङाव हाबनोसै नायलांबाय था बेनो महामृत्युन्जय मन्दिर नगाव डिस्ट्रिक्टनि आरो खोनानायाव वर्ल्डनि जौसिन आरो देरसिन शिवलिंग 126 फुटनो बे स्पेसियेलि देखायनो नाजागोन थ' बेवहाय गोबां सुबुंफ्रा नैबे समाव आरोबाव फुजा होनो फैगासिनो मेलाबो जादों मैयाथ' शिब फुजा खायानोमोन
दिनैबो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय धोरोम सिबियारि हिन्दु धोरोम सिबियारि बिथांमोना बे जायगायाव फैदों नायलांदों बिथांमोना आं सिंथिं हाबनानै देखायलांनो नाजानोसै मा मा नुयो हिन्जा सेन्देल दोननायनि लाइन ओमफ्राय सिंथिं जाय हाबलांसै जाहैबाय हाबलांनाय मेन गेट जों सिंथिं हाबनि बेवहाय गोबां धोरोमारि सुबुंफोरा बेवहाय नैबे समाव फुजा होगासिनो दङ मैयाथ' शिवरात्रि थांखाबाय अब्ला दिनैनि नुथायखौ नुनानै आन्दाज खालामनो हायो मैया बेसेबां सुबुंफोर बेवहाय गेदेर जादोंमोन थ' सिङाव हाबनि ओमफ्राय नोंथांमोना देखायनि साराउन्डिंखौ माबायदि नुयो माने सिङाव फ्रेन्ड्स दायो जोङो माने बेवहाय आं गाखोदों Gimana banda bicara? थ' फैयै फैयै दब'खा मोनफैबाय फ्राय मोनसिगोन बेसे किल'मिटार खार दंबावो 35 किल'मिटार हा About tourist. नै हाला ORS लालायबाय गैला आंबो लोंबाय 12 घन्टा जानोसै नन स्टप सलायगासिनो दं बाइकआ बिराद खामानि होदोलै बाइकआ खारमारदोलै बाइकआ खारमारोलै जोंना खम दामनि बायबो खम दामि जागोन मा जागोन अल इन्डिया राइड खालामनो हासिगोन जोङो 5टा जाबाय हाराया मायाव हाबदों होनदों थाब्लिया आयै आहा थाब्लिगा माने मोदोम सोदोम गैया हाराया मोदोम बिगुर नाखानाय बायदि मोनदों ओरैबायदि खि साजोदों भगवान वेलकाम टु कार्बि आंलं वेलकाम लांगें स' नोंथांमोनाबो फैयो था 3 किल'मिटार अनलि kenal ultimate माने मान गलिगे ultimate फरायबाय फंबाय थेंक इउ वेलकाम जोंनावबो मालाबा थांगोन ना दे मालाबा सानसे थांखागोन ना एकदम टेनसन गैया बेरायहैगोन बेबायदिनो ना